Khulumbai nwngthang ko angni gun munse godan video borne bahornai thabai so dinini video jaibai dinihai guys nwngthangmona to miथिबाय angni video ko nainani hai je ango dinihai angni fasting ko hai break khalamno nagirdों that means ang 19 days ni takai fasting thabai 21 days ni mon fasting a but ang no thangsigon khai mem mona dinनिफ्रायनो आंखौ maintenance को hai फोरोंसिगोन आरोना ओमफ्रायहाय दिनैहाय आंनि फास्टिं खौहाय आं दिनै ब्रेक खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस दिनैहाय जोंहा 19 days complete जाबाय आरोना आरो जिहेतु आंहा खामानि ओंखारबाय आं थांसिगोन साननैसो उनावहाय बिनि थाखायनो आंना 21 days जायियावनो साननै सिगांनिफ्रायनो आंखौ दिनैनिफ्राय मेंटेनेन्स फोरोंगोन आरोना स' बेयावहाय एसे एनै वेटआ गेन जानो हागौ मानो होनना बुंबा बिसोर आंखौ दैलि जाहोगोन नालाय स' बिनि थाखायनो दिनै फार्स्ट मिल मोनगोन आरोना आफ्टर 19 days फास्टिं दिनैहाय फार्स्ट मिल मोनगोन बेबो मा सुप भेज सुप ओमफ्राय सटे भेजिटेबल्स आरोना स' दिनैहाय आं बिराद एक्साइटेड लोगोसे दिनै जानो मोनसिगोन नालाय बिराद गोसोआ गोजोनदों आङो ओमफ्रायहाय बेखायनो सानबाय मा आं दिनैहाय मा जागोन ओमफ्रायहाय माबायदि आं 19 days नि फास्टिंखौ माबोरैहाय खालामखो आंनि थाखाय बेसेबां टाफमोन बा टाफ नङामोन आं बेखौहाय दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थागोन आरो लोगोसे आंनावहाय मोननै पार्सेल सफैदों बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना मैं खाना खाने जा रही हूँ लाइफ में देखना मुझे ओके सो दायो जानो थाखाय थांगासिनो हैप्पी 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 बर्थडे ये मेरा है वाह ये नहीं मिलेगा ना हैप्पी बर्थडे दिव्या रानी आई लव यू फर्स्ट टाइम ये है मेरा सूप ओह हो वेजिटेरियन हो कुछ तो फायदा उठाओ वेजिटेरियन हो कुछ तो फायदा उठाओ ये खा तो वेज सूप दे सके परसों रोज तो मजा आएगा सब ठीक है ये चाहिए आपको आप लोग खाओ मैं यहाँ से ही खाऊंगी आप ले लो soup, chicken steak, sorted vegetables, Greek salads, chili garlic prawns, sahi paneer and chutney, दिव्या, रंजिता और ये क्या और ये बिना मेकअप का हीरोइन हो गया So guys, बिराद बरियाहै जानानै फैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो पियर नन भेज जाग्रा मानसि स' दिनैहाय भेज सुप लोंनानै एकदमबारे अमृत लोंनाय बायदि मोन्दों आरोना मानो होननानै बुङोबा 19 days नि उनावहाय माबा मोनसे बुस्थु जादो माने मा बुस्थु बेखौथ' थरानो गैखाया जास्ट माने इन्जय खालामदो आरोना आंनि माने आदारखौहाय जानाय आदारखौ आदार होनबा जे हामा खोनाय अमानो आदार होनाय बायदि माने जा मिल लादों आङो बेयावहाय बिराद सेटिसफाइड आङो ओमफ्राय लोगोसे सटे भेजिटेबल्सआ बिराद टेस्टि जादोंमोन लाइक सुपनिफ्रायबो टेस्टिसिन जादोंमोन आरोना ओमफ्रायहाय आङो ओरैबायदि दै गांबावबाय दै लोंनानै फैखादों आङो अब्लाबाबो बिराद दै गांबाय आङो स' दायो आङो
बिन्दासै रेस्ट लानोसै ओमफ्राय दिनैहाय आंहा जाय बिथांमोना 21 days बा 7 daysनि फास्टिं खालामदों बिथांमोनजोंहाय दायो आंनि लोगोजों आंजोंहाय जुमावहाय रायलायगोन आरोना स्टुडेन्टसफोरजोंहाय जोंनावथ' गियान गैया मानो होनना बुंबा आंथ' बेयावहाय एज ए एमप्लयिसो दङ नालाय खिन्थु गावनि एक्सपिरियेन्स बा बेसेबां खमायखो बेसेबां मा जाखो गासैबो स्टुडेन्टसफोरजोंहाय रायलायनानै मटिभेट जागोन जिहेतु आरो माखासे स्टुडेन्टसफोरा डिमटिभेट जायो जे वेट स्टाक जाबाय माबा जाबाय बेबायदि होननानै स' जा एसे एनै नलेज दङ बेनि बागैनो जों दिनैहाय जुमावहाय रायलायगोन आरोना स' नायनोसै माबोरैहाय वेट लस खालामनायाथ' बिराद इजि बाट बेखौ मेनटेन खालामनायासो बिराद गोब्राब आरोना नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोंहरदों मा खालामनांगौ मोजां नंगौना नङा स' आं दायो जेबो बुंनो हाया नोंथांमोना आंनि रिजाल्टखौथ' नुखादों औ जादों मोदोमाथ' फिसा जादों खिन्थु बे मोदोमा अराय समनि थाखाय फिसा थागोन ना थाया बा माबा मोनसे जागोन नामा आं बेयावहाय जेबो माने नोंथांमोननो आं बुंनो हाया आरोना मानो होनना बुंबा आं जिहेतु बेयाव खामानि मावो हिसाबै दा बिथांमोना जा बुंनो होयो आं बेखौनो बुंगोन खिन्थु नोंथांमोना आंनि बुंनायखौबो गासिखौबो फोथायजोबनाङा आरोना मानो होनना बुंबा आं बेयावहाय खामानिसो मावफैदों जिहेतु बिथांमोना मा बुंनो होयो आं बेखौनो बुंनांगौ गोनां जायो उनावहाय बुंनाया उननि खोथासै बेनिफ्राय थांखांबा बुंनाया बाट बेयावहाय थानाय सिमावथ' आं बिथांमोननि खोथा बायदियैनो सोलिनांगोन नङा होमबा स' दायो आं उनफुनसै मोनसे ड्रेस अर्डार खालामदोंमोन जेरावहाय एम साइजनि एसे लुज जादोंमोन आरोना स' दिनैहाय आङो एक्सचेन्ज खालामदोंमोन नालाय बेखौहाय एस साइजनि लाबाय आङो दा न'आव थांफिननानै लोदोसो जायाथ' अमा बेदर जानानै गोबाङानो आंखौ डिमटिभेट खालामहरदों आरोना डिमटिभेट माने मा लाइक हसा खोथाखौनो बुंदों जानांगौ मानो होननानै बुङोबा आंथ' बेयाव गोसोबायदि मोनजायाखै आरो लोगोसे माथार बोरैबा जालायबाय गोसोबायदि मोनजायाखै गोसोबायदि थांनो मोनाखै नालाय बेनि थाखायनो जायालासिनो थानायखाय एसे एनै जा मोदोमाव माने एसे एनैथ' नङा बहुत मेजेम दोङो स' जेसेबांखिनि मेजेम दोङो एसे एनै रानदोंमोन ओमफ्रायहाय दायो न'आव थांफिननानै थिगसे जाबानो बे मेजेमा फैफिनगोन होननानै बुंदों आरोना गोबाङानो कमेन्ट्सआवहाय बुंदों दासो फिसा जादों न'आव फैफिनबानो अमा बायदि जाफिनगोन होननानै एटलिस्ट नोंसोर आंखौ मटिभेट खालामनो हायाबा डिमटिभेटबो खालामनाङा आरोना ओमफ्रायहाय मा होनो आं मा बुंनो नागिरदोंमोन आंना मेलेमा गैमारला खोमालै आं दसेनो बावग्रा जाबाय फ्रास्ट्रेटेडमोन आं बिराद बे 19 daysआव मिथिबायना बिराद आंसो मिथिसिगौ आं बोरै थादों आंसो मिथिगौ आरोना स' नोंथांमोना आंनि मैयानि भिडिअखौ नायदोंबा नुखाबाय जानांगौ आङो पेकिंबो स्टार्ट खालामबायानोसै ओमफ्राय आंना ओरैबायदि पार्सेल सफैदों बेयावहाय माने नोंथांमोनाथ' गासिखौबो आंखौनो बायनाय होननानै सानो आरोना स्पन्सरशिप मोननायखौथ' नोंथांमोना माखासेया बुजिनो नागिरा स' माथो खालामनो स्पन्सरशिप मोननायबाबो आं ड्रेसफोरखौहाय गानो आंनावहाय बिदि नङा जे बियो 200नि 300नि आं गाना बेबायदि टाइपनि नङा आरोना आङो जि बुस्थुखौ मोजां नुयो आं गानो बे आं सिगांनिफ्रायनो बुंखायो ब्रेन्ड बा दाम बेफोर आंनि थाखाय मेटार खालामा जास्ट डिजाइन एन्ड कम्फर्टेबल जानांगौ अब्लानो आं गानो आरोना स' आङो लांफाजोबगोन जा मोन्दों बेयावहाय ओमफ्रायहाय आङो दायो ट्रलि मोनसे बायनो थांनांगोन आरोना नङाबा थोनाय नङा ड्रेसा मोननै ट्रलिल' लाबोदोंमोन नालाय मोननै ट्रलिया एकदम फुल जाजोब्बाय ओमफ्रायहाय माखासे फुटवेर दंबावो आरो माखासे ड्रेसेसफोर दंबावो स' बिनि थाखाय आङो एक्सट्रा ट्रलि बायनांगोन आरोना स' आरो मोनसे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय आङो गाबोननिफ्राय मेकआप खालामनो मोनसिगोन माय गुडनेस आं बिराद हेपि मानो होनना बुङोबा दाख्लैनिफ्रायनो आं दख'नाखौ माला गाननो मोनगोन नेगासिनो आरोना आब' रैसुमिनि जा दख'ना बेखौहाय अब्लाबो आं मेमनि 100% खोथाखौनो मानियाखै आरोना मेमा होनदोंमोन जे लिपस्टिकबो फोननो मोना बाट आङो लिप बाम नङाबा लिपस्टिक मोनायावहाय लिप बाम फोननानै थायो ओमफ्राय सानावहाय लिपस्टिक माने
ओरैबायदि फुरसाव मोनो लिपस्टिकबो फोनाबा माने मेमा होनदोंमोन आरोना जे लिपस्टिक फोनोबा गुस्थिया गोसोम जानो हागौ माने गोसोम जानायनि चान्सेस थायो स' आं बुंबाय कि माबाया गुस्थिया गोसोम जाबाबो जेबो नङा आङो लिप कालार खालामनानै लागोन होननानै बुंबाय आरोना आङो स' बांद्राय बेक्रिक जाबाय ब्लेक कालारनि नैबेखौ बिहरदों आरोना आङो दा गाननायाबो ब्लेक नालाय पात्ताखौनो मोननाय नङा नैबेबो ब्लेक आरोना ओमफ्राय उनथिंनिया नै बेफोरबायदि बेकलेस आरोना बेकलेस ओमफ्रायहाय बेयावहाय माखासे डिजाइन्सफोर दङ बाट बेयो एस नङाबा एक्सेसआबो गानजायो आरोना ओमफ्राय नेक्स्ट नैबेयो दिनैनि मोननैबो पार्सेला आंना एमाजननिफ्राय आरोना एसे नाइट ड्रेस बिहरदोंमोन आङो बबेथिंनिफ्राय खालामनांगौ जाखो ग्रे कालारनि बे फ्रन्ट साइडनि आरोना बिदि ओमफ्रायहाय नैबेयो स्कार्ट एकदम क्यूट स्कार्ट आरोना सेक्सी क्यूट So guys, नोंथांमोननोबो जुदि बे ड्रेसखौहाय नांगौब्ला अब्लाना आङो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आङो डिसक्रिपसनावहाय पिन आप खालामनानै दोनगोन आरोना बिराद मोजां मोनदों आङो हेपि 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 So guys, नोंथांमोना माबोरैहाय मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव So नोंथांमोना आंखौ माबोरैहाय नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना आंनि थाखाय प्रे खालाम मानो होननानै बुङोबा एसेबां दिननिफ्राय आङो खस्थ' खालामबाय जिहेतु एसे एनै मोदोम बांबाबो जेबो नङा दे मानो होननानै बुङोबा आं सानो जे दुनियायावहाय खुसि ओमफ्राय हेल्दी थानायासो इम्पर्टेन्ट जुदि आं माबा मोनसे बुस्थुखौ जानानै जुदि खुसि मोनदों अबभियासलि आं जाखागोन ओमफ्रायहाय खिन्थु हेल्दीबो जानांगौ देसुन इदि होननानै आं इ बुस्थुखौ जाबानो खुसि जायो बेबायदि होननानै थिगसे जासोनानै एसां लोदोदो जानायखौथ' आंबो मोजां मोना मानो होनना बुङोबा बहुत हेल्थ प्रब्लेम जायो हेल्थ इश्यूज जायो स' बेनि थाखायनो हेल्दी एन्ड फिट थानांगौ मानसिया ओमफ्राय जानो लुगैनायखौबो जानांगौ आरोना आंथ' जागोन लोदो जाबा जाथो नांगौबा फिसा खामफिनगोन मेमनियाव सोंहरबाय थागोन मेम आंनिया बिदि बिदि जाबाय मैना मा खालामबा फिसा जाबावगोन होननानै होमबाबो जागोन आं इमान दिननिफ्राय जानो मोनाखै आं अमा नारजि अनला आं इबायसा मोनदो जे आङो अमाखौ 20 बोसोरनिफ्राय जायाखै ओमफ्राय आरो लोगोसे दाउखौ आङो 15 बोसोरनिफ्राय जायाखै बेबायदि मोनबाय थादों आरोना बाबाया मा होनहरदों जाबाय आइ जाबाय मोदोम फिसा खालामनांला जाबाय आइ जाबाय बाबाया आंखौ ओमफ्राय आं होनबाय बाबा आं बेयाव मोदोम फिसा खालामनो फैयाखै आं बिसोरखौ प्रमोटसो खालामनो फैदों माने प्रमोशनेल भिडिअसो खालामनो फैदों आङो ओमफ्राय मेमा होनबाय कि नोङोथ' बेबायदि लाइक नों भिडिअ बानायबाय थायो माबा खालामबाय थायो नोङो नों दा जेरैबायदि दङ बेनिख्रुइ नोंखौ साबसिन नुगोन नोङो आंनि डाइटखौबो फल' खालाम बेखायनो आं फल' खालामदों आरोना ओमफ्रायहाय उनावहाय मा जायो मिथिया मानो होनना बुङोबा वेट लस खालामनाया बिराद इजि बाट बेखौ मेनटेन खालामनायासो बिराद गोब्राब आरोना ओमफ्राय बाबाया मा होनदों आंखौ जाबाय आइ जाबाय बार फायबानो बिरलांसिगोन नोङो होनना बुंबायब्रा सानसेबो आंखौ लोदो होनना बुंफेरा मिथिबायना बिसोरनि थाखायनो आं लोदोदो जादों हराव ओंखाम जाया होनबाबो खुरनानैबाबो लाबोगोन आरोना रुमसिम जा
बेमार जायो होननानै मा जागोन भगबान देनां आंनि फिसाया आं बायदि जानाङाथों जाबाबो लोरो जायो जाबाबो मोदोम देरि जाथों हे भगबान प्रभु हे भलेनाथ बाबा ओम सुदगुरफा बेबायदि जाथों आरोना आं बायदि जानाङाथों जे जाबानो लोरो जाबाय जाबानो लोरो So thank you so much guys आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye नैलाय गासिखौबो आङो पेकिं खालामनानै लाजोबखाबाय आरोना मा होनबावनो आरो थांनोल'सो बाखिसै पेकिं खालामजोबखाबाय